गिबि गिबियाव गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि पलिटिकेल इस्युखौ लानानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा पलिटिकेलि डिभाइड जाना थानायखौ जोङो बांसिननिफ्राय बांसिन नुनो मोनगासिनो दङ। दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा जोंनि बे बर' माहारिखौ एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि गाज्रि खैसानिफ्राय रैखा खालामनांगौनि थांखियै आरो बे थांखिनि बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा जोंनि बर' हारिखौ रैखाथि खालामनो थाखाय बायदिसिना जेंना जेथोनि गेजेरजों दावहा नांबोदों, संग्राम खालामबोदों, आन्दलन खालामबोदों आरो बे आन्दलन खालामनायनि बिखायाव जोंनि बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि माखासे गोरों गोरों इन्टेलेक्चुयेल हारि सेन्टिमेन्टेल लिडारफोरा जोनोम जानानै बे आन्दलनाव लिडिं मेन रल हिसाबै बिसोरो लिड खालामनानै बिबान लाबोदोंमोन। बिबान लानानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ लोगोसे लाफानानै बर' हारिनि थाखाय दावहा नांबोदोंमोन, आन्दलन खालामबोदोंमोन। दिनैयो मानगोनां एनडिबि ब्रादार्सफोरनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला दिनै एनडिबिनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि सार। दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारा जोंनि बर' हारिखौ एन्टि बड' हारिनि गाज्रि खैसानिफ्राय रैखाथि खालामनांगौनि थांखियै एनडिबि बायदि मोनसे हानजाखौ जोनोम होनानै जोंनि बर' माहारिनि माखासे बर' लाइमोनफोरखौ लाफानानै हारि रैखाथिनि थाखाय आखायाव आइजें लानानै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ जोंनि बर' हारिनि बिखायाव बिसोरो बावसोमखानानै हाग्रा बंग्रा बेसेबांबा सात जारला खस्थ'नि गेजेरजों बिसोरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टजों दावहा नांबोदोंमोन। नंगौ नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? थिग बेफोरबायदिनो मानगोनां बिएलटि ब्रादार्समोनाबो गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ जोंनि बर' माहारिनि बिखायाव बावसोमखानानै आखायाव आइजें लानानै बर' माहारिखौ रैखाथि खालामनायनि थांखि बिसोरो हाग्रा बंग्रा थाबायबायनानै दावहा नांबोदोंमोन। दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्स आरो मानगोनां बिएलटि ब्रादार्समोननि जोंनि बर' हारिखौ लानानै दावहा नांनायनि लामाया एसे आलदाखा। नाथाय सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ जोंनि बर' हारिखौ गणतान्त्रिक लामाजों जों माबोरैहाय दावहा नांनानै आन्दलन खालामनानै जोंनि बर' माहारिखौ जों रैखाथि खालामना लाबोनायजों लोगोसे जोंनि बर' माहारिनि थाखाय जों माबोरैहाय सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जोङो क्रिएसन खालामनो हागोन, जों माबोरैहाय मोनफुंनो हागोन आरो बे बड'लेण्डखौ जों माबोरैहाय सोरजिनो हागोन, बेफोरबायदि गोबां माने इन्टेलेक्चुयेल इम्परटेन्ट थांखिफोरखौ लानानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि गोसो मेलेमाव सोनानै एवारनेस प्रग्रामफोरखौ बिथाङा खालामबोदोंमोन। आरो बै समनिफ्रायनो जाय समाव सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ बे गणतान्त्रिक लामाजों एवारनेस खालामबोदों, बै समनिफ्राय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा साग्रिद जानानै सांग्रां जानानै गणतान्त्रिक लामाजों जोंनि बर' हारिखौ रैखाथि होनायजों लोगोसे बर' हारिनि थाखाय स्पेसियेलि मोनसे आलादा रायजोखौ लानानै दावहा नांबोदों। बे आलादा रायजोखौ लानानै जेब्ला जों आन्दलन खालामदों, बे आन्दलन खालामनाय समाव आसाम स्टेटनि आसाम पुलिसफोरा लोगोसे एन्टि बड' हारिनि सुबुंफोरा जोंखौ गोबां थाखोनि सहायनो हायै थाखोनि जोंखौ सात जारला खालामबोदोंमोन, जोंखौ अयथासार खालामबोदोंमोन, जोंनि बर' बिमा माहारिनि सायाव अयथासार गाज्रि नोजोर होदोंमोन, जिनाहारि खालामनानै फोथैदोंमोन आरो जिनाहारि खालामदों। आरो दिनैसिमबो बिसोरनि गाज्रि खैसानि गेजेराव जोंनि बर' बिमा माहारिफ्रा गोग्लैनानै जिनाहारि खालामजानाय फोथैजायो आरो जिनाहारि खालामजायो। नाथाय अब्लाबो जोंनि बर' बिमा माहारिनि माखासे बर' बिमा माहारिफ्रा बे जोंनि बर' हारिनि सुथुर बै हारिनि हौवाफोरजोंनो आन्दोयै रिलेशनशिप लाखिना बिसोरजों हाबा जाहैयो, बिसोरजों खारफालाङो, बिसोरजों माने गाज्रि देहायारि सोमोन्दो लाखिनायखौ जोङो दिनैसिमबो बांसिननिफ्राय बांसिन जानायखौ जोङो नुनो मोनो। बेसे लासिं सिंनि बाथ्रा। नाथाय मोनसे मस्ट इम्परटेन्ट साननो गोनां बाथ्राया जाहैबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जेराव दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मानगोनां बिएलटि ब्रादार्समोननि हारिखौ लानानै दावहा नांनायनि लामाया आलदा। नाथाय सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जा गोथार सानस्रि सोदोमस्रि आरो थांखि, दिनै सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ जोंनि बर' हारिनि बिखायाव गैला, नाथाय अब्लाबो बिथांनि होलांनाय गालांनाय जा गोथार सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिया दिनैसिमबो गोथां जानानै दङ। आरो बे बर' माहारिया बे बुहुमाव जेब्ला समसिमहालागै थांनानै थागोन अब्ला समसिमहालागै गोथां जानानै थागोन। जेब्ला समाव बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ गावनि बेसेन गोसा हांखौ ओगारलांदोंमोन, गावनि बेसेन गोसा हांखौ ओगारलांनायजों लोगोसे बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ बिदाय होलांदोंमोन आरो बिथांनि बै साना जोंनि बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बिखायाव गोसोआव दुखु होलांदों। दिनैसिमबो जों दुखु मोनो। नाथाय बे गोथार सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिनि बिखायाव गसंनानै गणतान्त्रिक लामाजों बर' हारिनि थाखाय सेपारेट स्टेटखौ लानानै आन्दलन खालामनाय, बे बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बेसेनखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ थगायनानै ओरैनो खुगायावल' फ्ला
बर' हारि खौसे जा, बुहुमनि बर'फोर खौसे जा, जै बर' हारिनि, जै बर' बिमानि, बर' राव गेवलांथों। खुगायावल' स्ल'गान होफ्लाग्रा, खुगायावल' हारि सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुंफ्लाग्रा, खुगायावल' हाजार हाजार लाख लाख बर' फिसाफोरनि सिगाङाव हारि सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुंफ्लाग्रा लिडारा जोंनि बर' हारिनि बिखायाव जोनोम मोन्दोंमोन। आरो बैफोरबायदि लिडारखौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा माने हमदांनो हायाखै। बिसोरखौ माने जों सैथो सानदोंमोन, बिसोरखौ जों माने नंथारगौ बायदि सानदोंमोन। नाथाय बैफोर जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै जाग्रा बर' लिडारफोरखौ जोङो दायो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों रोखा फोरमान मोनबाय। दिनै स्पेसियेलि मानगोनां प्रमद बर' बिथांनि आं बाथ्राखौ बुंगोन। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा बे गोथार सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिनि बिखायाव गसंनानै, बे आन्दलननि बिखायाव गसंनानै जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि सिगाङाव गोबां रोखोमनि हारि सेन्टिमेन्टेल बाथ्राफोरखौ दिनै खोथा होबोदोंमोन, बुंबोदोंमोन। आरो दिनै प्रमद बर' बिथांखौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा बै बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव फोथायबोदोंमोन, सापर्ट होबोदोंमोन। आरो प्रमद बर' बिथांमोन बायदिखौ जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रानो सासे लिडार खालामदोंमोन, बिखौ सापर्ट खालामनानै। नाथाय प्रमद बर' बिथाङा दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बेसेन गोसा सापर्टखौ दिनै मिस इउस खालामदों, लासिं सिं खालामदों। दिनै जाय बाथ्राफोरखौ प्रमद बर' बिथाङा बै बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव बुंदोंमोन, दिनै बिथांनि बुंबोनाय मोनबेसे बाथ्राया मोगथां महर मोनखो? लाजियाखसै। आरो बैफोर बुंबोनाय बाथ्राफोरनि एन्सारखौ दिनै प्रमद बर' बिथाङा बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि सिगाङाव दिनै होनांगौ। थिग बेफोरबायदिनो बे गोथार सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिनि बिखायाव गसंनानै दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय दिपेन बर' बिथाङाबो गुबुन हारिनि, बिजेपि पार्टिनि गुबुन हारिनि लिडार, जाय हारिनि गाज्रि खैसानिफ्राय जोंनि बर' हारिया स्पेसियेलि आन्दलन खालामबोदों, संग्राम खालामबोदों, बे हारिनि सुबुंखौसो पलिटिकेल प्लेटफर्माव सापर्ट खालामनो थाखाय जोंनि बर' फिसाफोरखौ बे दिपेन बर' बिथाङा खावलायदोंमोन। मानि मा आंखाल गोलैदों दिपेन बर' बिथाङा? बे कुइसनखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा दिनै दिपेन बर' बिथांनाव सोंनांगौ। दिनै नोंथाङा बे गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारखौ भट थुनानै देरहासार होहरनो थाखाय मानो खावलायदोंमोन? बेनि आन्दोनि गुबै जाहोना मा? बेनि आन्दोनि गुबै सावगारिया मा? ना दिपेन बर' बिथाङा बे गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारखौ भट थुनानै देरहासार होहरनो थाखाय खावलायनायनि आन्दोयै बियो माबा मोनसे बेसेन मोनदों नामा? माबा मोनसे बेसेन मोनाब्लाथ' बेफोरबायदि बियो खावलाया। एसेबां साहस लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानाव थानानै एसेबां साहस लानानै बेफोरबायदि बाथ्राखौथ' बियो गावनि गोसो बायदि बुंनो हायामोन। बुंनो हागौ नामा? बे बुंनो हायामोन। नाथाय दिनै बे बाथ्राया जोबोद इम्परटेन्ट। नाथाय अब्लाबो बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरा दिनै सिरियास गैया। दिनै आं मोनजादों, आं गोजोनदों, आंजों थाफानानै जाय मोनजादों बिसोर गोजोनदों। बेफोरबायदि थासारिया दायो फैगासिनो दङ। आरो बेफोरबायदि थासारिजों जोङो जोंनि माहारिखौ दैदेनलाङोब्ला 100% सियर बांद्राय गोबाव नांनाय नङा बे बर' हारिया थेर बेथेर जालांनाय। सिदा बाथ्राखा। दिनै सोंथि खालामनांगौ। जोंहा सोंथि खालामनो जोंहा राइट्स दङ, जोंहा अथरिटि दङ। जोंनि बर' हारिनि सोर लिडारा, सोर दैदेनगिरिया माबायदि बाथ्रा बुंदों आरो माबायदि पलिटिकेलि गेम प्ले खालामगासिनो दं, बेफोर बिथिंखौ जों नोजोर होनानै जोंहा कुइसन खालामनो हानाय, जोंहा बाथ्रा बुंनो हानाय जोंहा राइट्स दङ। दिनै स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबानगिरि महरै थानाय, मावथि महरै थानाय, मेम्बारशिप महरै थानाय बिथांमोना दिनै दिपेन बर' बिथांनाव स्पेसियेलि बे बाथ्राखौ सोंनांगौ जे दिपेन बर' नोंथाङा मानि थाखाय, मा जाहोनाव बे गुबुन हारि सुबुंखौ भट थुनानै देरहासार होहरनो थाखाय खावलायदोंमोन? मानि थाखाय? बे कुइसनखौ सों। जाय गोथार सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिनि बिखायाव गसंनानै दिपेन बर' बिथाङा बेफोरबायदि गुबुन हारिनि लिडारखौ भट थुनानै देरहासार होनो थाखाय खावलायदोंमोन। दिनै स्पेसियेलि बे गोथार सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिखौ दिनै मानहानि खालामदों। सिदा बाथ्रा बुंखाबाय आं, मानहानि खालामदों। दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जाबाय बर' हारिनि मोनसे माहारियारि आफाद। बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोरबा गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारखौ बा गुबुन हारिनि सोरबा लिडारखौ भट थुनानै देरहासार होहरनो थाखाय, सापर्ट होनो थाखाय दानानै होनाय जायाखै। नाथाय दिनैनि जोंनि बर' हारिनि स्टेजआ, दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि स्टेजआ मा स्टेजाव दङ? जोबोद साननो गोनां बाथ्रा। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानगिरिफ्रा जोंनि माहारिनि बिखायाव जानाय सोमजिनाय माखासे जाथायफोरनि सिगाङाव गसंनानै बिसोरो एक्सन लानानै बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोना। एक्सन लानायनि सिगां माखासे बाथ्राखौ लानानै नायबिजिरनायखौ जों नुनो मोनो। आन्दो आन्दै खिन्थु सैथो बाथ्रा। बि मा मानसिलै, बिपिएफ ना इउपिपिएलनि? बेफोरबायदि माखासे बाथ्राखौबो जों दिनै एखेबारे 100% गोथां माने फोरमान मोनदों। दा बेफोरबायदि स्टेजजों
दिनैयो जों बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा बर' हारिखौ लानानै दावगालांनो हागोन ना? जों मालाबाबो हाया। जों लुबैयो जों इउनाइटेड जा। दिनै बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ लानानै बिपिएफ इउपिपिएल होनलायनानै जों गावजों गाव सार्थबादि लालायनानै सोंखारिलायबाय थानानै धुमखि होलायनानै मा मोननो? दिनै बिटिसि पलिटिकेल सिस्टेमा जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनजों मोनबोनाय हा दिनै बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ जोङो मिनि खुसियै गोजोनै आलो गोजोनै रंजा बाजायैसो जोङो आरामसे बारहोहरनांगौ। दिनै मिनि खुसि थामसा फुरथि खालामनानै जंखायलायनानैसो जोङो बे पलिटिकेल सिस्टेमखौ बाबेन हरनांगौ। नों बेसे मोनगोन आं बेसे मोनगोन बेफोरखौ सिरियास लालायनानै माने पार्सनेल इस्यु खालामलायनानै गावजों गावनि गेजेराव बुलायलायनो नागिरनाय होसोलायनो नागिरनाय बेफोर सानबेसे जाबाय थागोन? बारा दिन गैया बेफोर चान्स मोननाय नङा। सिदा बाथ्राखा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे लिडारफोरनि पकेटाव क्रर क्रर थाखा बेफोरबायदि माखासे बाथ्रा बुंनायखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ। दा बेफोर बाथ्राफोरा जुदि सैथोब्ला दिनै माबोरै बे कोटि कोटि रांफोरखौ बिसोरो मोननो हाखो? माबोरैहाय माबोरैहाय मोनखो? दिनै थारैनो जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै बैफोर रांखौ बिथांमोना मोननो हादों नामा? जायखिजाया आं मोनसे बाथ्राखौ खावलायगोन आरो बुंनो सानो दिनै नोंबा नों आंबा आं दिनै आंनि गोहोखौ लानानै नों नोंनि गोहोखौ लानानै फेर फाथिलायबाय थानानै जेबो मुलाम्फा गैया। जों जोंनि गेजेरावनो लस दङ आरो बेफोरबायदि स्टेजाव जिमान दिन जों थाबाय थागोन इमान दिन जोङो गाहाय थाखोसिम जोङो गोग्लैलांबाय थागोन। दिनै एन्टि बड' गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारफोरनि सामसागिरि जानानै जोंनि बर' माहारिजों लोगोसे जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ दैदेनलांनो थाखाय सिमां सुजुदोंब्ला गोजान जाखा। सिदा बाथ्रा बुंखाबाय आङो बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै जाबाय थानो थाखाय जों नोंसोरखौ नेभार मालाबाबो चान्स होनाय नङा। सिदा बाथ्रा बुंखाबाय आङो जोलैनि हांगारखौ जोंनि बर' हारिनि बिखायाव नाङा। थोंजों बाथ्राखा। खुलुमबाय। जै बर' हारिनि जै बर' बिमानि।